गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय साबायखर जासिबाय। जोङो फैबाय थानाय 18 आरो 19 डिसेम्बर बै दिनखालि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि ब्रैथि 2 बोसोरारि जथुम्मा, धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि 16थि 2 बोसोरारि जथुम्मा आरो बेजों लोगोसेनो बे जोंनि सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि 2 बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मायाव जोङो डिसेम्बर दाननि 18 आरो 19 अक्ट'आव जानो थांगासिनो दं। बेवहाय जोङो दिनै डेकाफाम गाव पन्सायतनि सिङाव थानाय नैबे डेकाफाम बालाबारिनि जा मिसिं कमिउनिटि बा बेहाय जोङो साननैनि हाबाफारि लानानै जे मेहेर गोनाङै खुंफुंनो जा हाबाफारि लादों, बेवहाय जोङो माखासे जोंनि ओनसोलाव गोलैसोनानै थानाय जा माखासे लाइमोनफोरनि जाखिनि लाइमोनफ्रा जाय लामाजों दिनै आगान सुरगासिनो दङ, बै बिथिंखौ नोजोर बोनानै आरो लोगोसे जोंनि नैबे ओनसोलाव बा नैबे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जे जोंनि जायफोर माहारियारि आफादफोर, बे माहारियारि आफादफोरखौ लाफानानै जोङो दिनै खौसेयैनो जिहेतु जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम जाजेननायनिफ्रायनो जोङो जयैनो खामानि मावबोगासिनो दङ आरो दिनैबो जोङो जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जे जोङो जोंनि ओनसोलाव थानाय बा जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि जाथिनि माहारियारि आफादफोरखौ लाफानानै जिहेतु जों जयैनो खामानि मावनो थाखाय जोङो आग बारायगासिनो दं आरो जों बेवहाय जोङो गासैबो जा जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आरो नैबेहाय थानाय जा गुबुन गुबुन कमिउनिटिनि बा गुबुन गुबुन हारिनि जोङो दैदेनगिरि बिथांमोनखौबो लानानै दिनै जोङो साननैनि हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय मोनसे मेहेरगोनां मोनसे मिटिं खालामनो थाखाय जोङो बानजाय आफादाव जोङो दानानै लाबाय। दिनै बिनिनो मोनसे जा बानजाय आफादा दालाय आफादफोरनो जा बिबान गथायनाय हाबाफारिमोन, बे बिबान गथायनाय हाबाफारियाव जोंबो गुदि आफादनि जानानै बा जिल्ला आफादनि जानानै जोङो दिनै बाहागो लानानै जों जोंनि बे जा हाबाफारि, बे हाबाफारियाव जोंबो बाहागो लाफैबाय। फैगौ 18 आरो 19 डिसेम्बर खालि जोंनि बे डेकाफाम बालाबारि हालामाव खुंगा ब्रैथि 2 बोसोरारि जथुम्मा धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, लोगोसेयैनो खुंगा 16थि 2 बोसोरारि जथुम्मा धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि लोगोसे खुंगा 2थि 2 बोसोरारि जथुम्मा सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु जथुम्मा जानो थांगासिनो दं। बे जथुम्मानि दिनैहाय जोंहा गिबि हाबाफारि हिसाबै दंमोन जोङो रिसेपसन कमिटिनि गाहाय मावखुलि बेखेवनाय, बेखौ आङो आलासि महरै बेखेवखांबाय। लोगोसे बेजों लोगोसे दंबावोमोन जे जोंहा दिनै साब कमिटि जिथु दानाय जादोंमोन बा आरसि जिथु दानाय जादोंमोन, बे आरसिखौ जोङो दाखालि 7 अक्ट'बर खालिनो जोङो फुल पेज दादोंमोन। दिनै बे साब कमिटिनिनो दिनै साबकमिटिफोरनो दिनैहाय बिबान गथायनाय हाबाफारि दंमन। बे हाबाफारिया दिनै जोङो मावफुंनानै होबाय। जिहेथु जोङो नुनो मोन्दों जोंनि बे हालामावनो सिगांनिफ्रायनो जोङो गोबां गिदिर गिदिर जोङो कनफारेन्स खुंबोदों। जोङो जोंनि बे दालाय आफाद दानानै होदों, बे दालाय आफादा जोंना एक्सपेन्स हल्डार मानसि जाखा आरो जोङो गुबुन बिभिन्न जनगोष्ठी मानसिफोरखौबो जों बेयाव लाफानाय जादों। आसा खालामो जोङो बे कनफारेन्सखौ जों मोजाङै मोजां खुंफुंनानै हरनो हागोनखौ जोङो आसा खालामबाय। गिबियावनो प्राइम 24 हेडलाइननि नोंथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनाय जासिग्रोबाय। जों दा फैगौ जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा ब्रैथि बोसोरसालिया जथुम्मा, धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि खुंगा 0थि बोसोरसालिया जथुम्मा आरो सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि 2थि बोसोरसालिया जथुम्माखौ जों गाजा गोमजायै खुंनो थाखाय रेडि जागासिनो दङ। जों दिनै जोंनि माखासे दालाय आफादफोरनो जों दिनै बिबान गथायबाय। बेनिफ्राय गाबोननिफ्राय जोंनि दालाय आफादफ्रा गावबा गाव हाबाफारिखौ मावलांसिगोन। जों सान्दों बे हाबा मावनायफ्राव जोंनि गासैबो दालाय आफादनि बिबानगिरि बिथांमोना जेरैबायदि मावनांगौ बेबायदि मावगोन आरो जों मोजाङै मोजां जाफुंहैनो हागोन। दा बे जथुम्मायावथ' जोंना ओरैनो मोनफ्रोमबो आफादा गावबा गाव डेलिगेट सिटिंआ जागोन आरो कनफारेन्स टार मिटिं जागोन। बेजों लोगोसे गासैबो आफादा आबोब, UBPO, डिस्ट्रिक्ट UBPO, डिस्ट्रिक्ट आबोब आरो सानजा सानजारि नोगोर UBPO बिथांमोनाबो गावबा गाव माउथपिस दिहुनगोन।
बेनिफ्राय जोंनि बानजाय आफादनिफ्रायबो जों मोनसे सभिनियर दिहुननो थाखाय जों रेडि जागासिनो दङ। जों बेखौ दासिम जेबो दोननाय जाथ'वाखै। जों बेखौ रिसेन्टलि जोंनि सभिनियर साब कमिटि आरो आरसि आरो गासैबो गागि आफादफोरजों ज' जिरायनानै बेनि मुंखौ जों थि खालामनाय जागोन।